दा गोबां मानसिफ्रानो नैबे एप्सनिफ्राय भिडिअ नायै नायै गोबां आर्निं खालामगासिनो लोगोफोर। दा मा नोंथाङाबो भिडिअ नायनो टाइम मोनो नामा? नोंथाङाबो फ्रि टाइम मोनोब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांब्लानो जाबाय लोगोफोर। दा नोंथाङाबो जुदि भिडिअ नायनानै आर्निं खालामनो सानदों अब्ला नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे ओरैबायदि मोजां एप्स लानानै फैदों। नोंथांमोना बे एप्सनि गेजेरजों नोंथाङा जेसेबांनो भिडिअ नायगोन एसेबांनो आर्निं खालामलांबाय थानो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायनानै आर्निं खालामनो सानदों आङो बे एप्सनि लिंकखौ आंनि नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव होनानै दोनदों। नोंथांमोना बे कमेन्ट बक्सनि गेजेरजोंनो गोरलैयैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। एप्सखौ डाउनलड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेयाव थाइनै मोनग्रोगोन लोगोफोर 2.5 बिलियन्स। दा जोङो बेखौ मिआव होनानै मि अपसनाव थुनानै जोङो बेयाव सिगांग्रो गावनि मबाइल नाम्बारखौ होनानै लानांगोन। नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै लाग्रोनांगोन। नै बाहाय आं दा आंनि मबाइल नाम्बारखौ होनानै लाग्रोनोसै, मानि लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेयाव जेबो खालामनाङा, खालि मबाइल नाम्बार होग्रोबानो नोंथांना मानि नैबे एप्सआ अपेन जागोन। नोंथाङा बे एप्सनिफ्राय गोसोबायदि आर्निं खालामनानै लानो हागोन। दा आं बेयाव एप्सखौ डाउनलड खालामनानै लानाय लोगो लोगो बेयाव आङो आंनि मबाइल नाम्बारखौ होबाय। मबाइल नाम्बार होनाय लोगो लोगो आंनाव नै दा मोनसे अटिपि फैसिगोन। आं दा बे अटिपिखौ नै बाहाय साबमिट खालामनानै लानोसै। दा अटिपि होखांनाय लोगो लोगो जोङो बे एप्सआव जेबो खालामनांला, खालि जों बेयाव दा भिडिअल' नायनांसिगौ लोगोफोर। दा बेयाव जोबनो गैयै भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोना बे एप्सआव माबायदि भिडिअ नायनो, नोंथांमोना दुखुनि, रमान्टिक, एक्सन, नोंथांमोना जेखौ नायनो गोसो बेखौनो नुनो मोनजोबगोन। दा नोंथांमोना भिडिअ प्ले खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नै बाहाय मोनसे रिवार्ड सिस्टेम, मोनसे पइन्ट खारनाय नुबाय थागोन लोगोफोर। मानि जोङो नैबे पइन्टखौनो दा जोङो बुथुमबाय थानांगोन। दा नोंथाङा बेखौ जेबो खालामनाङा, भिडिअ प्ले खालामनानै दोनदो, बियो हारसिंनो मालाय पइन्टआ जाबाय थागोन लोगोफोर। दा गोबां मानसियानो उइद्र'खौ माबोरै लानो हागोन बेखौ सानदों जानांगौ। उइद्र' लानो थाखाय जोङो नैबे मि अपसनाव थुदो। नै मि अपसनाव थुनाय लोगो लोगो बेयाव उइद्र' अपसन नुखागोन। उइद्र' अपसनाव थुयोब्लानो नैबेयाव उइद्र'नि अपसन, जोङो उइद्र' खालामनायनि अपसनखौ जोङो नुनो मोनगोन। दा उइद्र' खालामनायाव माखासे रुल एबा क्राइटेरियाफोर दङ लोगोफोर। दा बे क्राइटेरियाया मा आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनि। नै आं दा उइद्र' अपसनाव थुनोसै। दा नैबेयाव उइद्र'ल अनलि अन फ्राइडे, जोङो मोनसे दिनावल' उइद्र' खालामनो हागोन। बे दिनानो जाहैबाय सुक्रुबार लोगोफोर। नै ओमफ्राय मिनिमाम बेलेन्स जोंना 120 थाखा थाथारनांगोन, अब्लासो जोङो उइद्र' खालामनो हागोन। 120 थाखानि गोजौनिफ्रायसो, मानि 120 नै बाहाय। दा नोंथांमोना 120 थाखाखौ साननै बा सानथामनि गेजेरावनो खालामनो हागोन। दा जायफ्रा भिडिअ नायनानै आर्निं खालामनो गोसो गुदुं नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो। आङो बेनि लिंकखौ आंनि बे कमेन्ट बक्सनि गेजेराव होनानै दोनखादों लोगोफोर। जायफ्रा भिडिअ नायै नायै फैसा खामायनो सानदों नोंथांमोनाल' बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। ओरैनो भिडिअबो नायदो, फैसायाबो खामायनानै लाबाय थादो।